Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावनाय थाबाय। आङो दंफैयो साहा बागानाव नुखादों जानांगौ नोंथांमोना। Welcome to टी गार्डेन क'क्राझार। ओमफ्रायो नोंथांमोना भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो। नोंथांमोना शेयार खालामनानै होथ्रा। खालामदे बयबो। कैसा लगा मेरा मजाक? जार गुवार गासिबो जेरैथिंबो नाया मानो साहा बागानल' नै गासिबो। चारिदिকে দেখছো কিরম ওয়াও না ওয়াও অসাম অসাম जेरैबो वाव ना लोगोफोर जेरैखि नाया वाव खालि साहा बागान गाइस रावबो गैयाना ओंखायनो बोरै हारसिं इन्टारेस्ट मोना भिडिअआनो हारसिं हाबदावला फैनायसो माने खामानि दंमोन नालाय माबायाव दाउलाबारियाव खामानि दंमोन दाउलाबारियाव ओमफ्राय बावनो फैदोंमोन आरोखि ओमफ्राय दा थांफिननो ओंखारबाय थांफिननोसै तो लोगोफोर टाइम मोनोबा बेफोरबायदि जायगायाव बेरायनांगौ आरोखि गोसोखौ थाजिम मोनो ओमफ्रायो आंना भिडिअ खेबनाया हारसिं जाबायना ओमफ्रायो गारिबो सालायनाय आखाइ फारसेजों हमनाय ओंखायनो बिदि मावला मावलि जाना होबाय आरो भिडिअ मोजां खेबनो मोनासै स' ओमफ्रायो नैबेयो दाउखि पार्क I mean गौरां पार्कसो स' बेखौ खेबनायल' जाबाय हाबबोनाय जायाखिसै लोगोफोर मालाबा हाबनानै देखायगोन आं बेयावबो भिडिअ बानायहैगोन थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामलांदो आरो सोरबा चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो थ' लोगोफोर नैबेयो क'क्राझारनि भिउ आङो क'क्राझारावबो एसे खामानि दंमोन थ' भिडिअआ बेखिनियानोमोन